स्कुलनि बारग' फोरोंगिरि। दा बेनि उनाव फैगोन एक्स एनडिएफबि श्री निजोम नार्जारि, भिलेज नाराबारि, नेपालपारा भिसिडिसिनि। आरो नैथियाव दङ सुबुंसा बसुमतारी, भिलेज सेरफांगुरि। आरो सुबुंसा बसुमतारी, अरखि बर', जन बसुमतारी, श्री हिमालया बसुमतारी, श्री सान्थाव बसुमतारी, नाम गाबज्रिनांला, ओरै फैबाय थानोसै हाला हाला फैबाय। श्री सिमब्रेलां बसुमतारी, श्री उत्तम मुसाहारि। फारियै फैबाय थानो थाखाय खावलायदों। जाय जाय बिथांमोना गोदानै जयेन जागोन, फारियै फैबाय थानो खावलायदों। बेनि उनाव दङ रुद्रसिं कुमार बर' आरो बेनि उनाव दङ जोंहा माइदां ब्रह्म, बेनि उनाव दङ जोंहा लेबा बर', बेनि उनाव दङ जोंहा श्री सायख'लां बसुमतारी, बेनि उनाव दङ भास्कर ब्रह्म, बेनि उनाव दङ जोंहा गंगाधर ब्रह्म। फारियै साफ्रोमखौबो फैनो थाखाय खावलायदों। नाम गाबज्रिनांला। बेनि उनाव दङ जोंहा सन्दला ब्रह्म, बेनि उनाव दङ जोंहा अनन चन्द्र ब्रह्म, बेनि उनाव दङ जोंहा कृपानाथ ब्रह्म, बेनि उनाव दङ जोंहा बिबार बर', बेनि उनाव दङ जोंहा रिन्दाव ब्रह्म आरो बेनि उनाव दङ जोंहा सान्दना बसुमतारी, लावगा बसुमतारी, सानसोरां गयारि, बाबलु बसुमतारी, महेन्द्र बसुमतारी, गालाफा ब्रह्म, रुमु ब्रह्म।